आश्रम बारे सिंगे 10 नंग खुलाई चंपाहावर यूथ 10 नंग खुलाई चंपाहावर सिंगे 10 नंग खुलाई चंपाहावर करा आले कुपान खाक समान दंनो तो थारे जों खाक समान तो चबान हामबाया फारै आले किसे सेंनाय न तिनजो माने सिंगरो जों मा कालाङै तुरुक तुरुक सिंगरो के मने तो एक तां तीन मेटा संलायनाय हा क हिंकाय मोसे जों 10 नंग खुलाई चंपाहावर नि सुबा जों प्रथम आंनि मा बाबा सना आं खुलुमजाबाय रायजो कुति खुलुमबाय ते आं गुरुदेव देवना आं रायजो कुति खुलुमजाबा ते और पाना छबा फाइनायाव बनबा आं रायजो कुति खुलुमजाबा आं जे जुए दं हांगाय नों जतन बोलबोना संसदन खायतलांबाय दे आं तो बिसि साइमा जाया कारण दिनै जों उखा चन्द्र बंश जों त्रिपुरा दाफा चन्द्र बंश जों सुबाय त्रिलोचननि धर्मन जों खालायो सुबाय स्वालं मथा जोंनि धर्मखा ओंखाय जों दिनै अनेक बोसोरखा जों थानसानि बागै साननानै जों मुक्ति खालायो सानो शान्ति जगायो सिंह जायगा खायो मानव कल्याण जग्ग खायो जों खायो दं थानाय जों जतन शान्ति मैया हांखाय जों बाहाय जानाय जों धर्म कर्मआवबो जतन शान्ति खायो जों अ धर्मना दिनै त्रिपुरा दाफा चन्द्र बंश बुकुंबारा जों शान्ति माना बागै जों हा माना बागै जों हानि बंश दिनै हानि बागै जों मानो खुलुम दङ बाबानो खुलुम दङ जों गुरुदेव देवी दिनै देखा माने जों गोसोआ दाबो आगक दंखा जों दिनै म हाना जों मानसिनाय आं सानमानखा ओमफ्राय दिनै आं मकल मुक्ति सिखायो शान्ति खालायनो बागै दिनै दफाना आं अनेक खायो जों आंनि जे धर्मना आं जों चिन धर्मनो बिथानि आं कत हिंजाका साजाका दाबो आना बर' कत याकुन फन मकलनि चर उंजाक दंबायो ओंखाय दिनै अ धर्मनो तांगे अर इनका मापिर फाय जांना बागै सानो जतन सानबायदि जों थांजांना बागै दिनै आं जतननो कयजावो जतननो हामबाय रिजावा बुबाग्रा बुबाग्रा मथा अब आं त साचौमै बा ओंखाय जों सामानि करो त हा बर काका थाबेरा नम सिं थाबेनि सागा दिनै अ पारानि मुंता मंखा ब अदि सतिनि अक्तिनि अ जागाव त्रिपुरा मथा फायका अ उतला पाराव तगला पाराव सागा दिसा बेलाना हामबाय सिनि कक त्रिपुरानो तिनि सुना काबरिस खेमाबाय जों दिनै 10 नंग खुलाई चंपाहावरनि 16 बाग नंग 16 जों तिनर सिन तगला वो जों बुट कमिटि खालायका ओ बुट कमिटि वो जेरैबाय अक्राबाय चाक्रांनक तिन नुखुना मरो जन पालखाय जों तिनारा सक्त पुक्त सिनि त्रिपुरानि सिनि महाराज नाहारमुं महाराज ग्रेटर त्रिपुरालेन नाहारमुं नतयै जों तिनारा कतर खे मारान कनो पारा थाङै नग थाङै कक पिनाने बाङै सिनि आरो तिनि बुट कमिटि खाजाका ओ बुट कमिटि बेले नायथगुंखा बेने काहामखा सिगला तंगो जुबक तंगो के बयस्कर तंगो आगेस नायथकै तिनार बुट कमिटि खावै आगामी 4 तारिख एप्रिल नो सिनि महाराज जैसा प्राथीन खारो त्रिपुरा मथानि जीएस बरंमन अनमेस बनो जों ओ 16 नंग बुट कमिटिनि सिनि सबाने ताखु संरक पालखाय थानाय जारा बुजिया तंखो बनो बुजग्रुवै दिनै बुट ना बनो दायित्व बर गसिका जों हा सिनरो जों जे बुट ग्लायमानि जों अन्तत पके महाराजनि पके जों 90% हिनि बर कौरिका 90 जनानो जों बुट रिनाय अब खाय मतिना आशा विश्वास ताना गई जों तिनर बुट कमिटि खालायका बेलायनो काहामखा बेलायनो नायथगुंखा दानानि मुंसिनि मुंरिका तामखा आनि मुं खकेस आं त्रिपुरा मथानि आदं आरो सामुं तांtung हामबाय
저 महाराज नङा हिंता जों ओंखाय ब जोंना मुथांना बागै दाबो बाचाखा जों ब बिनि कमतैना जों जतन थांचा ओंजा बायदि जों आगे आं खयफोरा तंफोरबा राजानि बादेबो थांका थांफोरबा अ कंना जों सालायो महारानी बाय जोंना हुकुम बिथाबै रेदहरो त्रिपुरानि देहास ओंखाय आफोरो फायो दिनै राजकुमारी मासा फायो ओमफ्राय महारानी मासा फायो आगरतलाता राजा बारदे खालायबाय राजानि आफोर जों थांफोरो बबे सावो महारानीबो उनका दबो सानो पकमा अब बालुखा थांचां बायदि जतन आबोनि बागै जों थांचां गै जों दिनै हाना जों माना बागै